खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर शिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। हाजोआव खामानि मावग्रा 7 गथ'साफोरखौ रैखा खालामदों। डाम्पारा स्कुटिखौ सौख्लायना सासे आइजोनि जिउ खहा। अमित शाहआ हिमन्त बिश्व शर्मानो फन खालामनानै दैबानानि खौरां लाहरदों। डिब्रुगड़आव सिनायमोनि सुबुंनि गुलि गावनायाव 3 जखम। दैबानायाव जिउ गोमानाय सुबुङा सा 40 जाबाय, 100निबो बांसिन गोमानानै दं। निपक'आ खुलिनानै होबाय दैयां बान्दोनि गंनै गेट। लाभलिना बरग'हाइआ कमनवेल्थ गेम्स 2026 आव मेडेल देरहागोना रोखा जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। चाइल्ड लाइननि मोनसे हानजाया हाजोनि बरसालि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सिग्रोमना हाजिरा महरै खामानि मावबोबाय थानाय गथ'फोरखौ रैखा खालामनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला कामरुप जिल्ला गथ'सा लेबार होबथा खुंथायनि दैदेनगिरि मुनमुन साधनी नेवक आरो लेबार इन्सपेक्टर पिंकी धरनीजों दैदेनजानाय हानजाया सिग्रोमनायनि जाहोनाव गेरेज आरो गुदामफोराव खामानि मावनाय गथ'साफोरखौ रैखा खालामदों। गुबुन गुबुन बिफाननि खुंथायगिरिफोरजों लोगोसे रैखाथि हानजाया गथ'साफोरखौ आयेन बेरेखा खामानियाव थिसननायनि खौरां मोननायनि उनावनो बैफोर जायगाफोराव नायबिजिरहैदोंमोन होननानै बुंदों। अपारेशन खालामनायाव रामदिया पुलिसआ खुंथायखौ मदद होदोंमोन। रैखा खालामखांनायनि उनाव चाइल्ड लाइनआव खामानि मावग्रा जायगानि बिगोमाफोरनि बेरेखायै रामदिया पुलिस आउटपस्टआव अजद होनाय बादियै बिबानगिरिफोरा बिसोरनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनायखौ जागायो। दुलियाजान टाउनाव बुधबारखालि गंसे गोख्रै खारबाय थानाय डाम्पार ट्राकआ गंसे स्कुटिजों मोगा-मोगि सौग्रावनाय लामा जाब्रबथायाव सासे आइजोआ जिउ खहा जायो। थैनाय आइजोखौ दुलियाजाननि दिग्बयमुख ओनसोलनि थागिरि सनमनि रय होननानै सिनायथिदों। पुलिस रिपर्टनि बायदिब्ला बियो गावनि स्कुटि AS06 AS 6033 जों बाजारनिफ्राय न'फारसे थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादोंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय डाम्पारखौ AS06 CC 5379 होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि जाब्रबथाया ओरैबायदि गोब्राबमोन दि सौग्रावनायनि जाहोनाव आइजोआ जाथायथिलियावनो जिउ गोमायो। फारसेथिं जाब्रबथायनि उनावनो डाम्पार सालायगिरि आरो हेफाजाबगिरि सानैबो जाथायथिलिनिफ्राय खाबु लाना खारखुमानो लादोंमोनब्लाबो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ नागिरनानै गारि आरो सानैबो सुबुंफोरखौ हमनो हायो। दासान्दि जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ बिसोरनाव सोंथि खालामगासिनो दं। आसामनि गिलुबालु दैबानानि खौरां लाहरदों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ। नखर मन्त्रिया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो टेलिफन खालामनानै आथिखाल दैबानानि थासारिनि सायाव खौरां लाहरदों। बे खौरांखौ गिबि मन्त्रिया ससियेल मिडियानि पस्टनि जोहै मिथिहोदों। बबेखानि बावैसो सिगां नखर मन्त्रि अमित शाहआ टेलिफननि जोहै आसामनि दैबाना थासारिनि बागै खौरां लाहरदों। आसामनि गिलुबालु दैबानायाव खहा जानायखौ सुफुंनाय आरो फसंथाफिन्नायनि थाखाय मदद खालामनायनि सायाव नायबिजिरनो मिरु सोरखारनिफ्राय मोनसे टीमआ आसामाव फैगोन होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि आपार आसामाव दैबानानि थासारिया दासिमबो सोलायाखै। बे दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरनि दुखु दाहाया बयनिबो गोसोखौ दुखु मोनहोदों। सिलिंखार खालामनाय दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा दैबानायाव गासैखौबो खोमानानै दा मोनसे थि नङै इयुनखौ साननानै समखौ बारहोगासिनो दङ। लोंग्रा दै, एसे जाग्रा मुवानि थाखाय जालाखार जानांगासिनो। सोरखार आरो खुंथाया मदद होनाय जादोंब्लाबो खायसे ओनसोलफोराव दासिमबो रेस्किउ टीम आरो मदद सौहैनो हायाखै होननानैबो गिबि मन्थ्रिया लिरदों। मख'नो गोनांदि दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया दासिम सा 40 जाबाय आरो 100निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं। डिब्रुगड़आव सिनायमोनि सुबुंनि गुलि गावनाय जाथाय। बे जाथायाव 3 लाइमोना जखम जायो। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि हराव डिब्रुगड़ जिल्लानि लाहौलनि खाथियाव सिनायमोनि सुबुंफोरा हरखाब गाग्लोबना गुलि गावनाय जाथायाव 3 लाइमोना जखम जायो। दुथांफोरनि गाग्लोबनायाव जखम जानाय सुबुंफोरा बाइकजों डिब्रुगड़ फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो माखासे सिनायमोनि सुबुंफोरा बिसोरखौ घरामारा ओनसोलनि साखाथियाव होबथायो आरो लामा बेंथेयो आरो गुलि गावनानै जाथायसालिनिफ्राय खारलाङो। बबेखानि गुलि नांजानाय जखम जानाय सुबुंफोरखौ रन्टु गगৈ, दिपज्योति गगৈ आरो मिठु गगৈ होननानै सिनायथिदों। साबुआ ओनसोलनि रांसांगि कपौहुआ गामिनि रन्टु गगैआ आथिङाव गुलि नांजाना गोब्राब जखम जादों। बे जाथायनि उनाव सैनांनाय 3बो लाइमोनखौ ट्रिटमेन्टनि थाखाय डिब्रुगड़ हस्पिटालाव थिसननाय जायो। नाथाय बिसोरनि देहायारि हालोदनि बागै आबुङै मिथिहोनाय जायाखै। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव गिखांनाय आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। गुबुन फारसे बे जाथायनि उनाव पुलिसआ केस फाइल खालामनानै नायबिजिरनो जागायदों। नाथाय दायनिगिरिफोरखौ दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै।
आपार आसामनि दैबानाया गिलु-बालु आरो गिख्रंथावसिन महर लादों। बे गिलु-बालु दैबानायाव लाख लाख सुबुंफोरनि गेदेर खहा आरो सिलिंखार खालामलांनायजों लोगोसे गोबां सानि जिउ लाबाय। सोरखारि खारिथिनि बायदियै थांनाय 24 घन्टानि गेजेराव दैबानायाव 10 सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे दासिम 41 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो बेनि बिबाङा बांनायनि सायावनो बांगासिनो दं। रायजोनि मोन 11 जिल्लायाव दासिम 6,50,000 सुबुंफोरा गोब्राब दैबानाजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। बेफोरनि गेजेराव नाजिरानि थासारिया गाज्रिसिन। नाजिरायाव थागिरि सुबुंफोरनि न'-बां, धोन-सम्पति, आबाद फोथार, फोनांजाबनाय लामा गासैखौबो थेर-बेथेर खालामबाय दैबानाया। मख'नो गोनांदि गोब्राब दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ बोखांनाय आरो मदद होनाय हाबाफारियाव नांथाबनानै दं आर्मि, एयार फर्स, एनडीआरएफ, एसडीआरएफ आरो सोरखारा। अब्लाबो दैबाना जानाय आरो दै सिङाव गोदोनानै थानाय माखासे ओनसोलाव दासिमबो सोरखारनि मदद आरो बोखांग्रा हान्जाया सौहैनो हायाखै। जाउनाव माखासे ओनसोलनि थासारिनि आबुं रिपर्टआ दासिमबो सोराङाव फैजोबाखै। रायजोआव सोलिबाय थानाय गोब्राब दैबानानि गेजेरावनो आरोबाव मोनसे गेदेर गिनोगोनां खौरां। नर्थ इस्टार्न इलेक्ट्रिक पावार कर्परेशन लिमिटेड सुंद'यै निपक'आ दै हगारनो थाखाय नागालेन्डआव दैयां हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टनि गंनै गेटखौ खुलिना हरबाय। रिपर्ट बायदिब्ला निपक'नि बिबानगिरिफोरा दैयां बान्दोनि मोननै रेडियेल गेटखौ 50 सेन्टिमिटारसिम खुलिनानै मोनफ्रोमबो सेकेन्डआव 29 घनमिटार दै हगारना होदों। बान्दोनि दैखौ हगारनायनि उनाव गलाघाट जिल्लाखौ लानानै धनसिरि आरो दैयां दैमानि आफां बाहागोनि ओनसोलफोराव गिख्रंथाव दैबानानि गिखांनाया बांदों। मख'नो गोनांदि दैमानि दैया खैफोद गोनां थाखोनिफ्राय गोजौआव बोहैनो हागौ। बेनिखायनो गलाघाट जिल्ला खुंथाया दैमा सेरनि सुबुंफोरखौ गोजौ आरो रैखाथि गोनां जायगायाव थांनो थाखाय सुबुरुन होदों। सुबुंफोरखौ दैयाव ना हमनो नाङा, दुगैनो नाङा आरो दैमा रुगुङाव दावबायनो नाङा होननानैबो सांग्रांथि होनाय जादों। मख'नो गोनांदि आपार आसामनि शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लायाव दैबानानि थासारिया दासिमबो सोलायाखै। सोरखारि खारिथि बायदियै दैबानायाव दासिम 41 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो माखासे सुबुंफोरा गोमानानै दं। कमनवेल्थ गेम्स 2026 आव भारतनि गिबि मेडेलआ रोखा जाबाय। आसामनि मुंदांखा बक्सार आरो अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाया भारतनि थाखाय बे गिबि मेडेलखौ रोखा खालामदों। मख'नो गोनांदि लाभलिनाया हादरनि फिरफिला दिन्थिगिरि महरै कमनवेल्थ गेम्स 2026 नि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि सिगांनो बे जाफुंसारनायखौ मोनदों। बादायलायनायनि नेमबादियै लाभलिनाया थोंजोङै सेमिफाइनालाव हाबनायनि खाबु मोननानै रिंआव हाबनायनि सिगांनो ब्रन्ज मेडेलआ बिनि मुङाव रोखा जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।